लानानै ज' ज' फैसिगोन आरोना लोगो सावजालु दङ नै माने बे जायगायाव बे दे नुहुरदों बे हेल' गाइस दिनै बिराद गोबाव जाबायमोन आरोना ब्लगाव फैदिया थ' दा दिनै माने जोङो फार्स्ट टाइम माने दिनै गोबावनि समजों आरोना दिनै ब्लगाव खनसे फैबाय आरोना दिनैहाय बहुद सम जाबायमोन माने टाइम मोनाखैमोन आरोना ब्लग बानायनो दा दिनैसो ब्लग बानायनोबो दिनै माने टाइम मोनबाय आरोना दा जोङो सानै दङ आरो बे सासे दङ आरो आं दङ आरोना सानै दङ दा जोङो दा गिदिं फारसे थांगासिनो दङ जों दा मा होनो आमथिखा साइडआव फैदोंमोन जोङो दा थांगासिनो आरोना दा नायबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौनो स्किप खालामालासे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना टिंगि दिखोबाय नै ओरैहाय माबा दिंगासिनो मा गामि बारा मिथिलायलांला लोगोफोर मा गामि बियो आंथ' बारा मिथिया बे जायगाजों बारा फैफेरनायबो जाया आरोना बेनिखायनो माने बारा मिथिया आरोना बे जायगायाव फैफेरनाय जायैखायनो थेवब्लाबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौहाय लामायाबो एसे गाज्रिलै बारा स्पिडबो दाब्रायनो हाया नायबायना माने स्ल' थांनांगौ जायो आरोना जायगाया माने बांद्राय लामाया दाब्रायनायनि लामा नङा बियो माने एसे स्ल' थांनायनि लामा आरोना लामाया एसे गाज्रि दं आरो माहाजोन गोजालै बागानफ्राव नै लोगोफोर थांगासिनो दङ एसे थान्दाबो जाहांबायना लोगोफोर मा न' लुनानै दोनदों बेहाय साब सेन्टार ना मा जाखैले साब सेन्टाराव वाइफालि मोनहां जाना दं आरोखि ना लोगोफोर हाग्रा मोननाय दाफायबाय ओरै हाग्रा दाफायबाय बिराद खोमसि जाथारमोन बेवहाय दाफायजोब्बायनो हाग्राया दा लोगोफोर बे गामियाव माने बारा सिनायनाय बायदि आरोना दा गुगुरि बारबोबाय जोङो बे जायगायाव बारा माने सिनायनाय गैया माने मानसिफ्रा माने नायहाबलाबायो आरोना बेनिखायनो माने बांद्राय नाहाब्लाबो बोरैबा मोनो आरोना ओरैहाय नै दुम्बा गायो बे साइडआव माने दुम्बा खुबैदों आरोना खेथि बाथिफ्रानो माने जोबाखै आरोना दासान्दि औ माने दा नायलांबाय जाबाय आइफवालि दालांबो मोनहां जाबाय बारा गोबाव गैलियानो आइफवालियाव मोननै फट' लाना थांसिगोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे नायलां बारा गोजान गैलिया मोनहां जाबाय जोंना मबाइलाबो दामि नङा ना बेनिखायनो बारा मोजांबो नङा लामा गाज्रि सफैलायबाय बेफोरबायदि लामा गाज्रि ओरैबायदि लामा गाज्रि ना ससे माने दाब्रायनो हाया मानो हाया जायो आरोना बिदि लामायाव आस्थे एकदमबारे बिदि लामायाव आस्थे सालायनांगौनि गोनांथि जाफैयो आरोना बुंनो थाङोब्ला माने लोगोफोर मिथिबायना माने जायफोर मानसिफ्रा भिडिअ नायदों नोंथांमोना गाज्रि जामोन आरोना माने बिदि लामायाव जुदि सोरनिबा टाइपफ्रा माने एसे गावरामाय मानाय बेफोरबायदि गारि माने दालाबो आरोना नङाबा थांनो मोननाय नङा गारिखौ लांनो हानाय नङा नोंसोर मिथिबायना बिदि लामायाव नायलाय बिराद गिदिर गिदिर अन्थाइ दङ जुदि बे लामायाव जुदि सोरनिबा टायार जिहां सोरनिबा माबा टायारानो बारा सोलिया बेखौ माने लाबोनाङा जुदि लाबोयोबा नानानै लानानै थांनांगौ गोनांथि जागोन मिथिबायना ना नोंथांमोना लामाखौ नायदो लामाखौ देखायनांसिगोन आङो नै बे अन्थाइखौ नायनो अन्थाइ बारि गोजा बे लामाया एकदमबारे गिदिर गिदिर अन्थाइ गोजा आरोना बे लामायाव बेनिफ्राय लानानै एसे गोजानसिन अन्थाइ बारियानो जाहैबाय आरोना बे लामाया
जाफुनाय माने स्पट जागोन आरो बे साइडआव बे जों बैग्रिबारि नुदों बे स्पटआव माने मोनसे प्रग्राम बायदि जासिगोन आरो बे बैग्रि स्पटआव दा बावनो सेंग्रा सिख्लाफोर लोगो लानानै ज' फैसिगोन आरो ना लोगो सावजालु दङ नै माने बे जायगायाव बे दे नुहरदों बे जायगायावहाय माने बयबो फैसिगोन जेलफि लानो बा मोनसे भिडिअ खालामनो माने फैसिगोन आरो बे साइडआवहाय बिराद मजा जायो बे एरियाखौ माने बिराद मजा आरोना बिराद गोलाव ओरै मजा बिराद गोलाव लाजायो ओरै साइडआव थाबाय दं दा लोगोफोर दसे मोनसे फिक्स लानो सानबाय आरोना दा गारिखौ गिदिंनानै माने बेयावबो लायनोसै नामा गारिखौ दोनथ'दोंमोन दा लोगोफोर जोङो मोनसे फिक्स लानो नागिरबाय आरोना जोंनि नैबे लोगो सावजाल'जों आंजोंहाय लोगोफोर बेखौ माने दिनैहाय गारि सालायग्रा बानायदों आरोना माने ब्लग बानायनायाव माने डिस्टार्ब जायो आरोना गारि सालायनो माने माबायावबो डिस्टार्ब जायो आरोना दिनै माने आइफोर दालां माने गिबि खेब माने दिनैहाय माने फटक लानो नागिरदों आरोना खनसे सिगां फैबाय आरोना थेवब्लाबो माने दिनै फट' मोनसे लानो नागिरदों ओमफ्राय आइफोर दालाङावहाय बिराद मोजां नुदों आरोना थ' होमबा लोगोफोर नायदो ना हा नों एसे मोजां बुंहरब्रा दे बुंदो दे नोंसोरबो फैनानै लाफैनो हायो एसे मोजां बुंहरा गोसो गोरबोजों गोसो गोरबो जा लंफेन दा भिउआ ओरैबायदि मोजां नुयो आरोना बे जायगायाव माने गोबाव दिन जाबायमोन माने बे आइफवालि दालाङाव माने फैयाबो माने दिनै माने बिराद मोजां नुदों भिउफ्राखौहाय दा जेरैबो नायो जेरैबो भिउ नुयो आरोना बिराद मजा आरोना जायगाया मोजाङानो माने बे दालां हानायनिफ्राय बिराद मोजां सुबिदाबो जादों आरो थांलाय फैलाय बारनाय मानाय आरोना नाव जेबो माने नावजों थांलाय फैलाय खस्थ' गैयै आरोना बिराद मोजां जादों दालां जानानैहाय गोसोखौबो बिराद मोजां मोनदों आरो दालां जानानै दा भिउआ ओरैबायदि मोजां नुयो आरोना बे जायगायाव माने गोबाव दिन जाबायमोन माने बे आइफवालि दालाङाव माने फैयाबो माने दिनै माने बिराद मोजां नुदों भिउफ्राखौहाय दा जेरैबो नायो जेरैबो भिउ नुयो आरोना बिराद मजा आरोना जायगाया मोजाङानो माने बे दालां हानायनिफ्राय बिराद मोजां सुबिदाबो जादों आरो थांलाय फैलाय बारनाय मानाय आरोना नाव जेबो माने नावजों थांलाय फैलाय खस्थ' गैयै आरोना बिराद मोजां जादों दालां जानानैहाय गोसोखौबो बिराद मोजां मोनदों आरो दालां जानानै